हेलौ लोगोफोर बरायबाय आंनि चेनेलाव बयखौबो आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं ओमफ्राय जोंबो बोरायबो बुरिबो मोजाङै दं आरोना ओमफ्राय जों दिनैहाय टाउनाव एसे शपिं खालामनो नागिरदों आरोना ओमफ्राय दिनै सुटि नालाय जोंहा खामानि गैया ओंखायनो थांसै आरोना लोगोफोर दिनै बेसेबा गोबावनि उनाव भिडिअ लाना फैलायबाय आरोना थ' बेखौनो नायलांबाय थादो बयबो मोजां मोनोब्ला थ'दे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बोराया मना लाखाबाय नै बेग लाखाबाय दिनै बिशाल मार्केटआव मा लाबोयो मा लाबोआ बिसो मिथिसिगोन दा बेग बाखाबाय मोजाङै हरबाल माबा आं ओरैनोसो दाखालि सुनानै गुसुं खालामना दोनदोंमोन मोजां बानाय गोलाव बानाय माला मोनगोन गारिखौबा दाखालिनि बायदि एसे थाब मोननायबा हामगौमोन ने गारिखौ नेनो बायो गोबावनो थांलाय फैलाय 200 थाखा मालाय बे जेकेट बायगोनो ओमफ्राय सेन्देल बायगोनो ओमफ्राय आंनो मा मा होयोथाय मिथिला आरोना आं जिखुनु थांफानायसै जों दायो गारि नेबाय थादों आरोना बेयावहाय गारिया दंखायो गंसे माने थांनो हानाया बांगेलाव मिथिया आरो मा होनो बे गारिया मा होनो मा होनदों हा नामा थाङानो गारियानो ओमफ्राय जों बेलेगखौ नेबाय थानोसै दा आं गाखोनो लुगैबायमोन फुदु बेग ब्रां ब्रां बालाय ना सेन्देल का बायगोन जेकेट बायगोन जों बास सोयोहाय बिदि नेबाय थानो माथो गामाखालि थाब मोनथारो दिनैलाय एफा गोबाव दिनै जों खेबनै जाबाय आंहा बिशाल मार्केटआव फैनाया दाख्लैनो माबासोमोन मा होनोमोनलाय अरे बांगेलाव जायखिजाया फांगिलेनब्रा बांगेलालाय फांगेलानो ओमफ्राय होनबाबो थेवब्लाबो दिनै मा होनो बिशाल मार्केट शपिं खालामनाय आरोना होनबाबो एबार फैलाबो आं खेबसेयावनो हारसिं फैनो हासिगोन बायलां थांलाय फैलाय जेबो मोनाबा दिनैबो सुइटार मोनगोन होननायखासो फैदों होमबालाय थ' मोनसेयाव ओइलाय नायलाय ओइ नै सेनानो बायनाया ओइलाय मा नायथिं रोङाबालाय जेथिंबो गुवारखौ लायाबालाय बै गोथौखौ ला बाहाय गोथौखौ एखेसो ओंखायनोथ' होनदों ओइलाय हाथाफ्राबो जि दङ बिदि माबा लानो होनदोंमोन ना आग्ला ना नैबे गोलोथा आयौ मासे गोलोर बेलाय जि गोलो खानाय गंसेयावनो खोनाबाय 490 माबानि बे नायजोबनो गासिखौबो 499 300 नंगौ नैबे बिशाल मार्केट बरिया बरिया बेयो ओइयावसो थागोन माबायावसो जों दै गारबायना देलायग्रा दखानाव थायो बेयाव मेथाइ सेथाइसो मोनो फैनोसै देलायग्राबो गैया थ' लोगोफोर जोङो फैबाय ओमफ्राय जों शपिं खालामनायखौ खोन्थायासै आरोना ओमफ्राय थेवब्लाबो लाना फैबाय ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ बारा गोबाव खालामबाय थाला बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनगोन नेनानै थाबाय था बाय बाय